बिसोरो माने मा होनो कुनु धरननि भेरिफिकेसन लायाखै आरोना मात्र नोंसिनि फैसाखौल' नायदों आरोना दायो नै आं जानला मोनला थुबाय ओमफ्राय नायदो दा बिसोरो एक्सेप्ट खालामबाय आरोना बेखौनो एक्सेप्ट खालामनानै दायो नै बारकड हरबाय दा बेयाव बारकडाव स्केन खालामबानो फैसाया थांसिगोन आरोना लोगोफोर हाय हेल' लोगोफोर आं दायो नोंथांमोननि सेरावहाय आरो फिन खेबसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय आरोना थ' लोगोफोर नोंथांमोना बे भिडिअखौ सोरनिबा फेसबुकफोरावहाय नङाब्ला सोरनिबा इउटुब चेनेलफोरावहाय नुबायबो जानो हागौ आरोना लोगोफोर थ' लोगोफोर जायखियानो जादोला जुदि नोंथांमोना नुवाखैब्ला आंनि चेनेलनि गेजेरजों बे भिडिअखौ जोबजासिम नायलां नोंथांमोना स्किप खालामनाङा बे भिडिअखौहाय जुदि स्किप खालामनानै नोंथांमोना जुदि नायोब्ला बुजि मोननाय नङा बे भिडिअखौ नङा होमबा लोगोफोर थ' लोगोफोर मानोथो गोबाव खालामबाय थानोसै बांद्राय गोबाव खालामबाय थाला थौदो सिदा डिसक्लेमारखौ लागिरजाना होलांदोनोसै नोंथांमोना नायलांबाय थादो थौदो थ' लोगोफोर नोंथांमोनाथ' गोबां सुबुङानो मिथिखायो नङा होमब्ला दायो ससियेल मिडियायावहाय मानो थाखाय एसेबां दावराव जागासिनो दङ जायखौ बुङो जों YBY होननानै आरोना लोगोफोर थ' लोगोफोर नोंथांमोना आंखौ गाज्रि मोननो नाङासै आं मानो होननानै बुङोब्ला नोंथांमोननि सेरावहाय बेफोरबायदि भिडिअखौ सानफ्रोमबो लाबोबाय थानाय बायदि जादों होननानै आरोना लोगोफोर जायखियानो जादोंला नोंथांमोननि सेरावहाय आं फिन खेबसे आपडेट होनानै साननानै नैबे मोनसे भिडिअखौ खालामबावनाय जाबाय आं सानदोंमोन मा दिनैनिफ्राय YBY नि भिडिअखौ आं नोंथांमोननि सेरावहाय लाबोला होननानै आरोना लोगोफोर थ' गोबां सुबुंफोरानो जानो हागौ दासिमबो कनफिउस जानानै दङ बा एसे जागोनदां फैफिनगोन खोमा होननानै साननाय दङ ना थ' लोगोफोर दाखालि 9 तारिखनिफ्राय दिनै 10 तारिखसिम बिथांमोना KYC साबमिट खालामनायनि माबाखौ समखौ होदोंमोन आरो लोगोफोर जायफोरानोखि 10 तारिखसिम KYC साबमिट खालामा बिथांनि एकाउन्टआ लक जागोन बा पाब्लिक्स खालामनानै होगोन होननानै बिथांमोना जे डिक्लेयार होदोंमोन आरोना गावसोरनि YBY बे फाउन्डनि एप्सनि सिङावहाय लिंक होनानै आरोना बिथांमोना बेफोरबायदिखौ नटिस होदोंमोन नालाय लोगोफोर थ' बेखौनो लानानै बे फंबाय सासेयाहाय 6000खौ रिसार्च खालामनानै KYC साबमिट खालामनानै पासवार्डखौ दालिदोंमोन आरोना लोगोफोर बेयाव जे मोनसे पासवार्ड बिदोंमोन ना बियो थारैनो बिथांमोननि पासवार्ड ना नोंथांमोननि पासवार्ड बेखौ आं मोनथिला नाथाय बिथां फंबाया बेफोरबायदि खालामनायाव आरो साबमिट खालामदोंमोन बिनि अनगायै आरो पान कार्ड नाम्बारबो बिदोंमोन ना लोगोफोर पान कार्ड नाम्बार होखांनायनि उनाव बिथांमोना स्केनार मोनसे हरदों आरोना लोगोफोर स्केनार हरखांनायनि उनाव माबोरै बिथांमोना बेफोरबायदि जाखो बिथां फंबाया गावनि भिडिअनि गेजेरजों गुवारै नोंथांमोनखौ फोरमायलांनानै होदों आरोना लोगोफोर थ' नैबे भिडिअनि क्लिपखौ नोंथांमोननि सेरावहाय देखायग्रोनि नोंथांमोना बे फंबाया बुंलांनाय गुवारै फोरमायलांनाय भिडिअनि क्लिपखौ नायग्रो आरो बिनि लोगोफोरथ' होमब्लालाय बिदिबा नायलांग्रोदो बिथांनि फंबायनि भिडिअखौ नङा होमबा लोगोफोर YBY फान्डनि KYC फर्मनि इन्टारफेसआ बेनो नङा होमबा लोगोफोर थ' दायो आं फुललि डिटेल्सै नोंसोरनो खिथानो नागिरदों थ' फार्स्ट नाम्बारावनो नाय 6000 पे खालामनांगौ KYC नि थाखाय ओमफ्राय डेट लिरदों बेयावहाय 9 आगष्टनिफ्राय 11 आगष्टनि गेजेराव खालामनांगौ ओमफ्राय थार्ड नाम्बाराव नै लिरदों बेयावहाय जुदि नोंसोर KYC खालामाबा एकाउन्टआ फ्रिज जागोन आरो क्रेडिटआव प्रब्लेम जागोन होननानै लिरदों ओमफ्राय जुदि KYC खालामाबा उनावहाय एक्सट्रा 10% टेक्स लानाय जागोन होननानै लिरदों आरो जुदि मा होनो नैबे 7 नाम्बाराव नाय बेयावहाय मोजाङैनो दम होदों जुदि नोंसोरो KYC होआबा पाब्लिकआव फन नाम्बार आरो बेंक डिटेल्सखौ रिलिज खालामनाय जागोन होननानै लिरदों आरोना बेयावहाय नायबानो जाबाय ओमफ्राय लोगोफोर 9 नाम्बाराव नाय बेयावहाय KYC जाखांनायनि उनाव उइथड्रआ नोंनि बेंक एकाउन्टआव 15 वर्किं डेज आफ्टार कमप्लिटिं द भेरिफिकेसन माने 15 वर्किं डेजनि गेजेराव जागोन होननानै लिरदों आरोना थ' बेयावहाय मोनसे फेक आरोना फुरा कमप्लिट फेक फैसा लुथिनायनि मोनसे गोदान प्लान बियो लोगोफोर थ' बेयावहाय आङो नोंसोरनो मोनसे प्रुफ देखायनो नागिरदों दायो पेन कार्ड लादों नालाय भेरिफिकेसनाव ओमफ्राय 6000 रुपिस थ' बेयावहाय माने पेन कार्डनियाथ' जेनेबा नाम्बार्स आरो लेटार्सजों मिक्स जायो नालाय बेयावहाय जानला मानला लेटार होबाबो बिसोरो एक्सेप्ट खालामगोन आरोना थ' आङो दायो बेयाव नोंसोरनो एन्टार खालामनानै देखायगोन थ' नोंसोरो जानला मानला पेमेन्टखौ खालामनो नांला आरोना बिसोरो पुरा लुथिनायनि प्लेन लाखादों थ' दायो नाय पेन कार्डआव आङो एन्ट्रि खालामनानै देखायनोसै नोंसोरनो बिसोरो माने मा होनो कुनु धरननि भेरिफिकेसन लायाखै आरोना मात्र नोंसिनि फैसाखौल' नायदों आरोना दायो
नै आं जानला मोनला थुबाय ओमफ्राय नायदो दा बिसोरो एक्सेप्ट खालामबाय आरोना बेखौनो एक्सेप्ट खालामनानै दायो नै बारकड हरबाय दा बेयाव बारकडाव स्केन खालामबानो फैसाया थांसिगोन आरोना लोगोफोर थ' नायनानै नोंसोरो बुजिखाबाय जानांगौ एकदम साबधाननि थादो ओमफ्राय आरो मा होनो एकाउन्टफोरा पुरा हेक जानायनि चान्स थागोन आरोना लोगोफोर थ' स' बि केयारफुल थ' लोगोफोर भिडिअ'आ बेनोमोन नोंथांमोना बे भिडिअ'खौ जोबजासिम जुदि नायदोंब्ला निस्सय बुजि मोनखाबाय नङा होमब्ला आरो जायफोरानोखि बुजि मोनाखै नोंथांमोना अननानै नैबे भिडिअ'खौ रिपिट खालामनानै नायफिन अब्लानो बुजि मोनजोबगोन आरोना लोगोफोर थ' लोगोफोर जायखियानो जादोंला नोंथांमोनाथ' नैबे भिडिअ'खौ नायनानै थारैनो निस्सय बुजि मोनखाबाय 6000खौ रिसार्ज खालामनानै नोंथांमोना KYC मारै नांगौ ना मारै नाङा बे नोंथांमोननि सायावसो सोनारगोन आरोना बे थारैनो 6000खौ रिसार्ज खालामनानै KYC मारिब्ला बियो एप्सआ अपेन जाफिनगोन ना जाफिना बियो नोंथांमोननि सायावसो जासिगोन आरोना लोगोफोर मानो होननानै बुङोबा दाथ' आंनि नुनाय बायदिब्लाथ' मोनथिनाय बायदिब्ला अलरेडि बियो बेन जाखाबाय होननानैनो बुंनो थांगोन आरोना लोगोफोर बिथाङा फंबाया 6000खौ रिसार्ज खालामखांनानै KYC मारिखांनानै आरो पान कार्ड जिथु नाम्बार बिनायाव बियो मोनसे मा होनो स्केनार फैबावदों आरोना QR कड फैदों आरोना लोगोफोर QR कडखौ स्केन जुदि खालामोब्ला बिथांमोननियाव फिन खेबसे 6000आ थांगोन नालाय बिनि उनाव बियो डाइरेक्टनो अलरेडि बिथांमोननि एकाउन्टआवसो थांगोन नालाय लोगोफोर नङा होमबा ओंखायनो जेनेबा आंनि मथे साननाय मथेब्ला दायो बियो थारैनो बेन जाखाबाय आरो अपेन जाखानाय नंलिया होननानै आं मोनथिनानै मोन्दों आरोना लोगोफोर बिथांमोननि बे फंबाया जिथु खालामनाय बेफोरबायदि भिडिअ'खौ दिन्थिलांनाय होनायाव बेफोरबायदि नुनाय बायदिब्लाना लोगोफोर ओंखायनो आंनि मथेब्ला नोंथांमोना जायफोरानोखि 6000खौ रिसार्ज खालामनो गोसो KYC मारिनो गोसो दा नोंथांमोना खालामाब्लाबो जासिगोन आरोना लोगोफोर मानो होनना बुङोब्ला नैबे बेन जाखाबाय होननानै बुंनो हागोन ना जितु नोंथांमोननि आपलाइनाबो ओरैबायदि खारखाबाय दायो न'खरफोराव गोबां मानसियानो रायजोफोरानो जितु डाउनलाइनमोन बिथांमोननि न'खराव दोलो दोलो हाबनानै बेफोरबायदि माबा होसोलांनाय बायदिबो जालांदों नालाय नङा होमबा लोगोफोर ओंखायनो जेनेबा आं नोंथांमोनखौ जायफ्रानोखि खालामनो सानदोंमोन नोंथांमोना खालामनांला आरोना लोगोफोर ओंखायनो आं बेखौ नोंथांमोननि सेरावहाय क्लियारलि बुंनो हाबाय नोंथांमोना खालामनांलासै आं डाइरेक्टलि बुंना होबाय नोंथांमोना आंखौ गाज्रि मोनो मोजां मोनो आं बेखौ जेबो मोनथिलिया आरो नैबे भिडिअ'खौ लाबोनायाव नोंथांमोना आंखौ गोबाङानो गाज्रि मोननोबो हागौ जायफ्रानोखि YBY हाबनाय आरोना लोगोफोर आं नोंथांमोननि सेरावहाय नैबे आपडेट हिसाबाव नोंथांमोननियाव आं शेयार खालामना होबाय थ' बेनि गेजेरावनो जुदि माबाफोर गेना गोरोन्थि जादोंब्ला आं फिन खेबसे नोंथांमोननियावहाय निमाहा बियो आरोना लोगोफोर थ' जोबनायाव जायखियानो जादोंला जुदि नोंथांमोना आंनि बे चेनेलावहाय गोदानब्ला नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट एन्ड शेयारबो खालामदो बेल आइकनखौबो दाबायना होदो जाहाथे आं आरो गोदान भिडिअ होयोब्ला नोंथांनियाव फिन खेबसे बेफोरबायदिनो नटिफिकेसन सहैयो आरोना लोगोफोर स' थेंक इउ स' माच नेक्स्ट भिडिअ फिन खेबसे लोगो मोनगोन बाय बाय